हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि अर्चना मोसाहारि अफिशियेल इउट्यूब चेनेलाव बरायहरनाय जाबाय। दिनै जाहैबाय आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ लानानै फैदों। दिनै जोङो थेलामारा सेन्टाराव थांनो ओंखारदों। माने थेलामारा सेन्टाराव मिना बाजार जागासिनो दं। जों दायो बेखौनो नायनो थांनो ओंखारदों। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। जों साइकेलजोंनो थांगोन। लोगोफोर जों थांगासिनो दङ। बारा गोजान गैला, मोनहैसिगोन। लोगोफोर जों दायो थेलामारा सेन्टार मोनहांबाय, मोनहैसिगोन। नायलांबाय थादो। जों सफैबाय, हाबलांनोसै सिङाव। नायलांबाय थादो मा दं मा गैया। जा मोजां ओंखारखादो नै। मोना लाबार ini बायगासिनो दङ। मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।